आरो दरं उदालगुरि मोननैबो समस्तियाव जोंनि बिजाथिया 2.5 लाखनिफ्राय 3 लाख मार्जिनाव देरहागोन बेयो रोखा जाबाय। बर'फ्रा आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा नांगोलाव भट होनो गोसो गैला बे खोथायासो रोखा जाबाय। आरो दिनैनि समाव क'क्राझारावनो जा बा दरं उदालगुरियावनो जा बिपिएफआ कुनु कारनाव खाथियाव फैनो हाया मानोना बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा कमप्लिटलि रिजेक्ट खालामबाय। साफा सानै बिथांमोननि संख्रि बानलु जानाय थाफानाय बेखिनिखौल' नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थादों। रायजो राजा होननाय बिथांमोनजों जेबो गैला। बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा बिजेपिनि एनडिएनि बिजाथि बिथाङा दिनै गावनि जि मन'नयन पत्र बिथाङा दिनै फाइल खालामगोन बेखौ दाखिल खालामगोन आरो बेवहाय जों बयबो दिनै बाहागो लादों आरो दिनै हाजार रायजो राजाफोरखौ नुनानै दिनै रोखा जादों जे जोंनि जि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा गोबां भट लानानै देरहानो हागोन आरो बिथांनि खाथिसिम रावबो कम्पिटिशन गैया, रावबो बिथांनि खाथिसिम रावबो कन्टेस्ट गैया बे रोखा जाबाय। आरो थांनाय समाव जाय बिथांमोना राजखान्थि खालामदोंमोन बे ओनसोलफ्राव बिथांमोना गावसोरनो गोरोन्थि मावनायखाय दिनै रायजो राजानिफ्राय बिथांमोना गोजान जानानै बे दिनैनि जि बे थासारिखौ एनडिएआ मोननो हादों। बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल आरो बिजेपिनि जि सरकार दङ बेयो थांनाय 3 बोसोराव रायजो राजानि जौगानायनि खामानि मावदों, रायजो राजानि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खामानि मावदों। दा बेखौ बर' हारिल' नङा बयबो हारिया बुजिनानै दिनै लोब ओंखारबोदों। क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोननैबो समस्तियाव जोंनि बिजाथिया 2.5 लाखनिफ्राय 3 लाख मार्जिनाव देरहागोन बेयो रोखा जाबाय। नाथायबा बिपिएफनिफ्राय बुंनाय जादों बर'फोरा बिजेपिआव भट होआ होननानै। बिथांमोननि साननायसो बेयो बिथांमोननि साननायसो। बर'फ्रा आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा नांगोलाव भट होनो गोसो गैला बे खोथायासो रोखा जाबाय। ओमफ्राय बे समावहाय नुनो मोनदों जे बे माने बिपिएफआनो नोंथांमोननि फेक्टर जाना फैगोन नामा? जेबो फेक्टर जाया। बिपिएफआ खाथियावबो फैनाय नङा। बिथांमोना गोबां गोजानावनो थाबोगोन आरो दिनैनि समाव क'क्राझारावनो जा बा दरं उदालगुरियावनो जा बिपिएफआ कुनु कारनाव खाथियाव फैनो हाया मानोना बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा कमप्लिटलि रिजेक्ट खालामबाय। साफा सानै बिथांमोननि संख्रि बानलु जानाय थाफानाय बेखिनिखौल' नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थादों। रायजो राजा होननाय बिथांमोनजों जेबो गैला। कन्टेस्टआनो गैया, बेवहाय कन्टेस्टआनो गैया। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।